हेलो फ्रेंड्स, बड' टेक चेनेल नायगिरि नोंथांमोननिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरबाय। दिनै आं नोंसिनि गेजेराव गोदान मोनसे टपिकनि भिडिअ लानानै फैलायबाय। बे टपिकआनो जाहैबाय जोङो फेसबुकनि बावनाय पासवार्डखौ जोङो माबोरै रिकभार खालामफिननो हायो। आं दिनै बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। दा आई होप नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिनो मोनगोन आरो मोनथिगोन जोङो माबोरै बावनानै थानाय फेसबुकखौ जोङो रिकभार खालामफिननो हायो। जेनेबा नोंथाङा नोंथांनि आइडिखौ गोसोआव दंब्लाबो फेसबुकनि पासवार्डखौ गोसोआव गैला, जोङो बेखौ माबोरै रिकभार खालामफिननो हायो। आं दिनै बिनिनो मोनसे भिडिअ लाबोनाय जाबाय। दा नोंथांमोना बे आंनि मबाइल स्क्रिनाव नुनो मोनदों नैबे आंनि बर' गेमिं। आं दा नैबे थिर आइकन एबा बेकग्राउन्डनि आइकन होनायाव नोंथांमोना बियो जाहैबाय आंनि आइडि, नाथाय आं बिनि पासवार्डखौ गोसोआव गैला लोगोफोर। दा आं नोंथांमोननि सिगाङाव बेखौ माबोरै रिकभार खालामफिननो हायो आं नोंथांमोननि सिगाङाव दिन्थिनो नाजागोन। दा जों बेखौ रिकभार खालामनो थाखाय जोङो नैबे गाहायनि फरगेट पासवार्डआव क्लिक खालामनानै होनांगोन। दा आं बेयाव क्लिक खालामबाय। दा क्लिक खालामनाय लोगो लोगो बेबायदि नुजागोन। दा नैबे नट इउआव क्लिक खालामनानै होबावनांगोन जों नैबे कन्टिनिउनि गाहायाव। दा आं बेयाव क्लिक खालामनानै होनोसै। क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नैबेयाव नुनो मोनदों इन्टार इउआर फन नाम्बार। नोंथाङा नोंथांनि फेसबुकखौ मबाइल नाम्बारजों खुलिदोंब्ला नोंथाङा मबाइल नाम्बारखौ टाइप खालामनानै होदो, नङाब्ला नोंथाङा नैबे गाहायनि सार्च बाय इउआर इमेल एड्रेस, नोंथाङा जुदि इमेल एड्रेसजों खुलिनायब्ला नोंथाङा इमेल एड्रेसखौ होनानै होदो। दा आङो इमेल एड्रेसजों खुलिनायखाय आङो आंनि इमेल एड्रेसखौ बा जिमेलखौ आङो होनानै होनोसै नै लोगोफोर। नोंथाङा जुदि फन नाम्बारजों फेसबुकखौ खुलिदोंब्ला नोंथाङा नोंथांनि मबाइल नाम्बारखौ होनानै होदो। दा आं आंनि जिमेल एड्रेसखौ होनानै नैबे फाइन्ड इउआर एकाउन्टआव क्लिक खालामनानै होनोसै। दा बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगोनो आंना बेबायदि लडिं जागोन। आं दा बेखौ दसे नेथ'नोसै लोगोफोर। नै आं दा आंनि आइडिखौ होनाय लोगो लोगो हारसिंनो आंनि बर' गेमिं आइडिया अट'मेटिक श' जाफैबाय लोगोफोर, आंनि आइडिया। नाथाय बेयाव आङो दा लगइन खालामनो हाया, पासवार्डखौ आङो बावबाय नालाय। दा आङो गोदान पासवार्ड मारिनो थाखाय नैबे गेट कड होननाय मोनसे अपसन दंना गाहायनि, बेयाव आङो क्लिक खालामनानै होनोसै दानिया। बेयाव क्लिक खालामनानै होनाय लोगो लोगो नै बेबायदि नुजाबाय। दा आङो नैबे जिमेलनि दारै आङो गोदान पासवार्ड खुलिनानै लानोसै। गोदान पासवार्ड जुदि नोंथाङा नाम्बारजों खुलिदोंबा नैबे सेन्ड बाय कड SMS आव क्लिक खालामदो। आं दा जिमेलाव क्लिक खालामनानै गोदान पासवार्ड मारिनानै लानोसै लोगोफोर। गोदान पासवार्ड सेभ खालामनानै लानोसै आं। बेयाव क्रिएट ए निउ पासवार्ड होनाय दंखायो नै लोगोफोर। दा नोंथाङा बेयाव नोंथांनि गोसो बायदि गोरलैयैनो, जाहाथे नेक्स्ट समफोराव नोंथाङा बावा बेबायदि नोंथाङा गोरलैयैनो पासवार्ड मारिनानै लादो। आं दा नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोरलै पासवार्ड खुलिनानै एबा गोरलै पासवार्ड सेभ खालामनानै लानोसै। आं दा बेखौ स्क्रिनशट लाग्रोनोसै, जाहाथे आङो नेक्स्ट समाव बावोबा आङो बे स्क्रिनशटआव नुनो हानाय बायदि। दा आं कन्टिनिउआव क्लिक खालामनानै होबाय आरो आङो बेयाव रिमेम्बार इउआर पासवार्ड बेखौबो स्क्रिनशट खनसे लानानै नैबे अकेआव क्लिक खालामनानै होनोसै आङो नै लोगोफोर। दा नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों नै लोगोफोर, आंना डाइरेक्ट आंनि फेसबुक आइडिया मानि अपेन जाबाय लोगोफोर। आं सिगाङाव मानि पासवार्ड बावनानै आङो बे आइडिखौ खुलिनो हायाखैमोन। दा आं बे आइडिखौ गोरलैयैनो खुलिनो हाबाय आरो आङो दा पासवार्डखौबो गोसोआव थाबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर गाव गावनि फेसबुकनि आइडिनि पासवार्डखौ बावदोंब्ला नोंथाङा बेबायदिनो खालामनो हागोन, जोबोर गोरलै आरो सिम्पोलैनो लोगोफोर। दा नोंथांमोना नै आङो दा आंनि बर' गेमिं आइडिखौ आङो अपेन खालामफिननो हाबाय। सिगाङाव आङो पासवार्ड बावनानै अपेन खालामनो हायाखैमोन, दा आं बेखौ गोरलैयैनो अपेन खालामनो हाबाय लोगोफोर। नोंथांमोना बेयाव नुनो मोनदों आंनि बर' गेमिं आइडिया दा अपेन जाबाय आरो आङो बिनि पासवार्डखौबो दा मोनथिबाय लोगोफोर। दा नोंथांमोनाबो सोरबाफोर बेबायदि गाव गावनि फेसबुकनि पासवार्डखौ बावनानै दंब्ला नोंथाङा बे भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो बुजिबाय जानो हागौ। दा लोगोफोर दिनैनि भिडिअआ बेखिनियानोमोन। दा नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों कमेन्ट खालामदो। मोजां मोनदोंबा चेनेलखौ साबस्क्राइबजों लोगोसे लाइक खालामनानै गालांदो। आं भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नो सानबाय। नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनफिनगोन। बाय बाय।